हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग्स लानानै फैलायबाय नोंथांमोनहा इन्टारेस्टेड बा जोबजासिम भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय दिनैनि ब्लगानो जागोन माने गथ'फोरनि जार्निखौ लानानै माने दा जोबनायाव बिसोरो माने दा मोनहैबाय आरोखि जेराव गेम जागोन बे जायगायाव मोनहैबाय तो नोंथांमोननो शेयार खालामनो थिननायखाय आङो बे खोथाखौनो दिनैहाय नोंथांमोननो फोरमायबाय आरोखि ओमफ्राय गथ'फोरा ससेहाय हरदों आरोखि दा आं बेखौनो नोंथांमोननो क्लिक खालामनानै होगोन नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय गोबां खस्थ'नि गेजेरजों बिसोरो दा मोनहैबाय ओमफ्राय मारै मारै थांखो मारै मारै सहैखो नोंथांमोनहा बे ब्लग्सनि गेजेरजों नायलांबाय थादो आरो दान्दिसे गथ'फोरजों रायलायदो ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नुनानै गथ'फोरा जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय बिसोरनाव मोनसे गोसोआवहाय रंजानाय फैदों आरो बिसोरनाव नाजासिननाय मोनसे माबा फैदों आरोखि नाजासिनदों गथ'फ्रा जोंखौ गोबां रायजो राजाफ्रा हेफाजाब होदों आरो जोंखौ गोबां मानसिफ्रा अनसायदों जोङो बिसोरनि थाखाय मोजां गेलेनानै फैनांगोन होननानै बिसोरो माने नाजासिनदों आरोखि थ' बेबायदिनो जेरै नोंथांमोनहा मैया मोजां कमेन्ट हरनानै आंनि गथ'फोरखौ सापर्ट होदों बा अनहरदों बा अनसायहरदों थिग बेबायदिनो दिनैबो नोंथांमोननि मोजां कमेन्टखौ आङो नेनानै थागोन ओमफ्राय नोंसिनि कमेन्ट्सखौ गथ'फ्राबो नायगासिनो दङ ओमफ्राय थुदो बिदिब्ला दिनैनि ब्लग्सखौ स्टार्ट खालामदिनि गथ'फोरनि जार्निखौ लानानै जोबजासिम दा गथ'फ्रा माबायदि सोलिनानै दङ आरो दा मा खालामगासिनो दं नोंथांमोनहा नायलांबाय थादो रेनकोट स्टेशन मोनबाय अब तो निकल जाओ
हाजो मानखौनो मोनलायबाय माथो हाजोआखौबो नुफेरनो मोनै सोरसो दं दा सोरसो दं दा आयौ मोनबावबायसोना नै उल्थाबोलाय Hey, Asam, good morning. Tahan sana. Pas kakak semua orang gusir. Ar kangen baju memang dia pun. Ini aja. Kita kalah dulu gusir. Sing supi kan mencubanya doar. Apa ini? Hari 3 kilometer pun apa ini? Aduh, mana layak lah sini, ini. Jepuk mana lah, mana nggak? Apa beda? Malah haja itu. Ngapra. Wes mana kau? Ini lali ni sih. Datang ya. Ni saya apa pikir? Siapa dia beli muka kan? Ini bahasa apa nih? Dah biskut apa? Biskut apa? Biskut paket tak kaya. Ujutan mentang mana? Sebab tulis juga tulis sausi. Nah, bisa. Jadi jeng nami dia aja kita kah? Macam warna makan dimbar. Ini lampe ada yang. Tempat. Papa. Ya, gitu. Itu barang mana biskuit? Ada pembuat kalau boleh baca so. Dibuka kan? Bungan deh, bungan. Kan masih kerjaan rumah. Tanah lem. Ini sudah. Good evening. Kita nak berang, kan nasi berang. Ini dia asal jalan luar. Oh, ini bisa mau cerita kan ya? Hah? Ada. Yeah, some look more powerful. ये बच्चे लड़के भी हैं ना? गए। अच्छा, ये मेघालय हाँ इसको दीजिए। जहाँ ऊपर जाइए, इनके साथ जाइए आप।
Alga tradition buah. और लोग हैं क्या और लोग हैं आइए चल हाँ मतलब ये किसका बैग है आइए लड़की लोग का Mencerna. Ayam mixer ya, Bu. Ayah. Boys perni lober ma girls perna alga usa. Kaya maduk kita jam. Good evening, Mwnhwibai. जोंनि आबौ गोहोलानि चेनेल नायगिरि नोंथांमोननि मोजां कमेन्ट हरनायखौ नुनानै जोंनि गोसोआ जोबोद गोजोनदों। Ayo जोङो हावरा स्टेशननिफ्राय रिनिकुट स्टेशनाव ओंखारफैनानै जों बेनिफ्राय बासजों फैनानै सेवा कुन्ज आश्रम नेशनेल गेम जागोन ग्राउन्डआव दंफैयो। जोंनि गोसोआ जोबोद गोजोनदों। नोंथांमोना जोंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था। नोंथांमोननि बेबायदि सापर्ट होनाया जोंनि गोसोखौ गुदुं खालामदों। जों हावरा स्टेशननिफ्राय रिनिकुट स्टेशनाव ओंखारफैदों। रिनिकुट स्टेशननिफ्राय बासजों फैनानै जों सेवा कुन्ज आश्रम नेशनेल गेम जागोन ग्राउन्डआव दंफैयो। टिमाहाय 31 निफ्राय जागोन। जों दायो साननै प्रेक्टिस खालामनो मोनगोन। जोङो सिगां सानब्रै प्रेक्टिस खालामनो मोनैयाव बे साननै प्रेक्टिस खालामनो मोननायावनो जों गोसो होनानै प्रेक्टिसखौ खालामगोन। नोंथांमोनखौ जों बेबायदिनो अरायसम जोंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होनना जों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय जाबाय। लोगोफोर आंहा बिराद बोरिं जाबाय गथ'फोर गैयैखाय प्रेक्टिसा हारसिङै इन्टारेस्ट जायासै खालामनो। ओमफ्राय माखासे जा गथ'फोर थालांदों बिसोरबो दा फैयाखै प्रेक्टिसावनो। ओमफ्राय दा जों सानैल' गावग्रा दङ। ओमफ्राय सासे बद्र खालामग्रा जों साथामल' दङ दा ग्राउन्डआवहाय। ओमफ्राय एथबां मानि इन्टारेस्ट गैला आरो गथ'फोर सफैजासिमाव बेबायदिनो जाबाय थासिगोन। जोंनि प्रेक्टिसा बारा मोजाङै जानाय नंला। ओमफ्राय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय। थेंक इउ अल, लाभ इउ, बाय बाय।